हामबाय मिडियायावनो जोंनि कायसा प्रेस मिटनिफ्राय फाइनाल साराव 18 तारिख नभेम्बर 2023 PISN बुखाखते रवीन्द्र भवननि 11 मिट जों फ्रेशर्स मिट खायना थांदों अबसिनि सेकेंड थांनाय फिल्ड मालायमा पान्डा लुआजिओ टाउन कमिटी एबा आगरतला डिविजन हिनमानो और फाइ मानजांनाय सिनि हासे हापनि बुबाग्रा ते सिनि अल एलओपि बो तंनाय ते सीएम तंनाय अब लगे सिनि ईएम PISN नि प्रेसिडेंट सिनि बरमां साजार देबर्मा ते सिनि इंचार्ज बो तंनाय लगे लगे सिनि कयेकजन एमडीसी ते नारवाय प्रोफेसर बो तंगैमान अब तिनि आं प्रेस मिट खायनि तिनि मानि हरखानावनो तामन हिंखाय जों जत स्टुडेंट दङ कबोगो फाइदि सिनि फ्रेशर्स फाइने बागै फ्रेशर्स फाइ सोंबाय गोदालदि जों जोंनि फिउचार जोंनि थिनानि बागै जोंनि नारवायाव हरा गाहाम गाहाम कक सायखनानै अबन तिनि बुसकाउ जों अबन तिनि प्रेस मिट खायमानि नन मतो तांगो प्रेस मिट माने नन फ्रेशर सि फ्रेशर जों गाबनो जा गोताब आगरतला फाइने जों बरनो लांसुगै बरनो गाहाम गाइडेंस रुइ गाहाम लामा फुंनानै जाहाथे जों तिब्रा साराव आगरतला गोमा फाइ उदि सिदिक हानिया लामा थांयातै जे बरनो गाहाम गुबै लामा फुंनाय ते ब्रक फ्यूचर तामंनाय जों बरनो गाइड होनाय जुदि बरक संनाय एनी हेल्प जिकुनु हेल्प नांखांगाय जों अबन सानाय अब तिनि दिनि बागै बरनो जों सावो जरा खबर मायाखौ बिसिनो जों खबर याफान अंनि मानो कलेज स्कुल जों अलरेडी खबर का बाट केउ को खबर मायाखै ननि थ्रुथै बरनो जों इनविटेशन रुना बागै तिनि प्रेस मिट मा खायगोन नंगौ आगरतला लेभेल दा नायना त्रिपुरा जत लागनि फाइदे सरे जों तो एक्चुअली सिनाबा आगरतला डिविजन बा जों स्पेशली आगरतला नि नो इनभाइट खायो जत जागानि फाइमानो जुदि नों फाइना मसका फाइमानो जों वेलकाम खायनाय लामसो जतनो बाट सिनि आगरतला नि बेसिबाग जों खायनाय का आगरतला नि नो जरा हातार परि फाइनाय माने पारानि कामिनि परि फाइ आगरतला परिनाय आगरतला स्कुल बा कलेज अफ परि थनाय बरमोन स्पेशल खायजाबो बर जगह ने अब रवीन्द्र भवन हॉल नंबर 1 टाइम के 11 से स्टार्ट होनाय प्लस अंग अंगाय 18 तारिख होनाय अनि पोस्ट ani sinimum ka agotala ni convener ke उत्तम त्रिपुरा और तंगसिनी जतो ani division ni joint convener tongo ta incharge of तंगसिनी और नुखाना